पापा मा एफा गरमब्रा थले गरमानो बाराद्राय जाथारबाय मा खालामबा हमब्रा गरमफ्रावलाय मोना भाई मा खालामनो थाबावनांगौब्रा बे एफा गरमावलाय माथो खालामनो बे गरमफ्रावलाय जिरायना थाब्रा बे बिफां सायाफ्रावनो हनै माथो बोरायाबो फैगासिनो फैमारदोंथ' आरो बोराया फैथ'नो र' एदावनांगौलै बोरायखौ बोराया सल'बो खोन्थानो रोंसो गारगौलै बापरे आबौ मा खबरब्रा आबौ बहा थांनो मा फिसौफोर जेरावबो थाङालै फिसौफोर गरम मोनथारदों बेखायनो बे बिफां सिङाव बार जानो होननानै फैदां नोंसोरलाय मा खालामबाय थादों आबौमोन जोंबो बार जादोंलै आबौ जिरायदोब्रा आरामनो आबौ माथो गसंबाय थाखो जिरायगोनलै फिसौफोर जिरायगोन आबौ गोलोम बोथोरनि सल'खौनो दोंसे स्राय खोन्थादोलै आबौ हाब फिसौफोर मा सल' खोनासंनांगौ जाखोब्रा सल'खौबा खोन्थानो रोङा आङो रोङाब्रा आबौ देलै आबौ नोंनि गोदो आबैजों नोंजों गोसथोलायनायनि काहानिखौनो खोन्थादोलै मारै मारै जायामोन फिसौ मा गोसथोलाय काहानि खोनासंबा नोंसोरलाय आंनि काहानिखौलाय जाम्बा जाम्बानो फिसौफ्राबो जाद जादसो सोंलै नोंसोरबो देब्रा आबौ खोन्था माथो बे एथ' खोलो खोलो बार नांदों स्रायनो खोन्थादोब्रा माथो जादों खोन्थानायालाय गोदोनि बोरायफ्रालाय बिराद सल' काहानिफोर खोन्थानो रोंसोगारगौ माथो देब्रा होदो आबौ दे आबौ दे खोन्थादोब्रा माथो नोंसोरजोंलाय बहा हानो फिसौफोर नोंसोर जाबाय देरफुनाय सेंग्रा गथ' थै गरम र' होमबालाय नोंसोरनो मोनसे काहानि खोन्थानां नङाबा थगायसुला जाबा मा साजा मोनो बेखौनो खोन्थालां नोंसोरनो र' दे आबौ दे खोन्थादो दे खोनासं बिदिब्ला फिसौफोर आं खोन्थानि थगायसुला मानसिया मा साजोंनो बेनि काहानि खोन्थानां खोनासं फिसौफोर दाबसे गामियाव सासे लावखार दंमोन मिथिगौना फिसौफोर मिथिबायलै दे आबौ लावखार दंमोन दे खोन्थाबाय था बे सासे लावखारा सानफ्रामबो मोसौ गुमबाय थायोमोन हारसिं रावबो लोगो गैयामोन लावखाराबो दाबसे हाग्राबारि गेजेराव बा अरन गेजेराव मोसौ गुमबाय थायोमोन आरो बे लावखारा बेबायदिनो सानफ्रामबो लावखारा मोसौखौ गुमबाय थायो हारसिं नालाय लावखारा लोगोबो गैया बे एखमब्ला मा सानो ओरैबायदि सानबाय बे सानसेखालि र' आं हारसिं जाथारदों मानसिफोरखौ एसे थगायनानै लेंहरना फुरथि खालामनांसिगोनलां माथो गोदाव सोराव मोनथारोब्रा हारसिं बेबायदि सानबाय लावखारा सानसेखालि बेबायदि होनना लावखारा सानसेखालि ओरैबायदि खालामबाय बियो मानसिफोरखौ थगायथारसै आरो एखेबारे बे लावखारा गामिनि मानसिफोरखौ गाबज्रिखावलाबायथारबाय मोसालै रायजोफोर मोसा आयौ मोसा मोसाया आंखौ जासिगोन रायजोफोर माबार आंखौ बासायफैद' खारबो रायजोफोर खारबो हनै मोसाया आंखौ जाथारसिगोन बेबायदि होननानै लावखारा मानसिफोर गाबज्रिखावलाबायथारबाय गामिनि मानसिफोरखौ लेंहरलाबायथारबाय दाना गामिनि मानसिफ्राथ' सोमोनांबाय हाब बे लावखारालाय मोसौ गुमनाया मा जाखोब्रा दिनैलाय माथो एफा दावराव खालामलाबायखो माखौ एफा होसिखाव गाबज्रिहरखो बेबायदिनो गामिनि मानसिफ्रा ज' जालायनानै जं बोरला बायदिसिना सिखा रुवा लानानै बै लावखारनि खाथियाव लावखार होसिखावबाय थानाय हाग्राबारि गेजेराव होसोलांबाय दाना होसोलांनानै मा जाहैखो लावखारा गामिनि रायजोफोरखौ नुनानै जि ग्लाब मिनिबायलै मिनिनो गावहानो उदै सालायनाय मिनिबाय ओमफ्राय गामिनि मानसिफ्रा सोंबाय
मा एफा मिनिखौ दासो नोङो हजिगाव जोंखौ गाबज्रिदोंमोन गामिनि मानसिफोरखौ लिंहरदोंमोन दालाय माथो एफा ग्लाब ग्लाब मिनिबाय थाखो बेबायदि होनबाय। दाना लावखारा बुंबाय रायजोफोरखौ जाम्बा रायजोफोर नोंसोरखौ आङो थगायदोंसो बहा मा दं बेयावलाय माथो मोसा गैया बेयाव आं हारसिंखायसो नोंसोरखौसो थगायनो होननानै लिंहरदां मिथिगौना रायजोफोर बेबायदि होनबाय। दाना गामिनि रायजोफ्रा रागा जाबाय नों लावखारा बेबायदिसो जोंखौ थगायदों र' नोंखौ बेथा बेबायदि होनना लावखारखौ थिग रायनानै रायजोफ्रा ओंखारलांफिनबाय। बेबायदिनो थांबाय। दानाथ' थगायखाबाय बे रायजोफोरखौ सानसेखालि लावखारा मा जामारखो गाव मोसौ गुमबाय थानायाव मोसायानो फैथारमारबाय दाना एखेबारे बेसेबा गिदिर मोसा फैबाय। दानाथ' बे मा खालामनो उफाय गैया हारसिं मानसि मोसायाथ' बेखौ जाथारनोसै होमबाना बियो मा जाखो गाबज्रि खावलाबायथारो एखेबारे रायजोफोर मोसा फैबाय दिनैबा मोसाया फैमारबाय आंखौ जासिगोन रायजोफोर माबार ओंखारबो आंखौ बासायफैदो रायजोफोर बेबायदि होनना जि गाबज्रि खावलाबायबाय। दाना गामिनि मानसिफ्राथ' मिथिखाबाय बेखौ थगायदों होननानै बे साला जोंखौ दाख्लैबो थगायदों दिनैबो थगायनो नागिरदों बियो दरखार गैया बेनाव थांनो बे थगायसुला मानसिखौ बेबायदि होननानै रायजोफ्राबो रावबो फैयासै। बिदिनो गाबज्रिखाव हब्रा गाबज्रिबाबो लावखारा रावखौबो मोनासै मोसाया लावखारखौ ख्रेब दाना मोसाखौ ख्रेब खालामना जागारबाय। दा उनावसो गामिनि मानसिफ्राबो उनावसो मिथिबाय जाखांनानैसो लावखाराथ' मोनायाव न'आव सहैयासै नालाय साला लावखारा माथो बेलाय एबार खनसेयाव होसिखावनायालाय माथो मोसाखौ नुमारदोंमोन जाजागारबाय माथो बियो आला फाग्लाया थगायना लानानै जोंखौ फार्स्टआवनो थगायना लाबायथ' माबा बासायगौमोन मानो बेबायदि थगायनांगौलै होननानै बेबायदि जाबाय। बेबादि जायो फिसौफोर बांद्राय मानसिखौ थगायब्ला गावनो उनाव खैफोदाव गोग्लैयो मिथिगौना मालायखौ बेखायनो ओरैनो जानला मानला नंखाय बांखायावनो सिगिरान थगायलान बारा दा खालाम फिसौफोर खैफोदा गावनावनो जायो मिथिगौना बुजिनानै लाखा फिसौफोर। आबौ नोंमारगौलै नों थिग सल'खौनो बुंनो रोंमारदों काहानिया सैथोमार आबौ। जाबाय दे फिसौफोर आरो मालाबा मोजां खोन्थानोसै आं नोंसोरनो। दे आबौ दे मोजां मोनथारबायलै आबौ दिनै नोंनिफ्राय काहानि खोनानानै बिराद बरियालै आबौ मालाबा आरो खोन्थाबावनांगोनलै आबौ मिथिबायना। दे फिसौफोर मालाबा आरो मोजां सल' खोन्थाबावगोन आं थाथ'दो फिसौफोर।